yes बिटिआरआ जेबो खामानि मावनो हामाराखै 15 बोसोराव बिपिएफआ जिखिनि खामानिखौ मावदों बिखिनि खामानिखौ मावनो थाखाय बा बिनिख्रुइ बांसिन खामानिखौ मावनो थाखाय बिटिआरनोबो सम नांगोन दिनै मोनसे बार्निं इस्युनि सायाव भिडिअ बानायगोन नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुदों बिराद दावराव पिआइएलनि पिआइएल मा पिआइएल माने मा बुस्थुआ मानो होयो बे पिएलखौ मुवा होयो मानो बे पिएलखौ कर्टआव होयो फाइल खालामो बेनि सोमोन्दै डिटेल्स नङाब्लाबो सुंद'यै नाथाय बिनि थार ओंथि बेसिक कनसेप्टखौ नोंथांमोननि गेजेराव होनो होननानै नाजानो नागिरदों नैबे भिडिअनि गेजेरजों आं नाथाय उकिलबो नङा लयारबो नङा आरो बेबायदि मारिनो मोनफेरग्रा मानसिबो नङा फ्रम द थियरिटिकेल एस्पेक्टनिफ्राय आं बुंनो नागिरदों बे पिआइएलआ मा जिनिस बे माब्ला मानो सोर मानसिफ्रा मारिनो हायो बे पिआइएलखौ बेनि सोमोन्दै सुंद'यै नाथाय कनसेप्ट होनो नाजागोन दिनैनि नैबे भिडिअआव स' गिबियावनो पिआइएलनि फुल फर्मा जाबाय पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन पाब्लिक माने जों मिथिगौ रायजोफोर बा मानसिफोर सुंद' ओंथियाव इन्टारेस्ट माने जाबाय सार्थ माने बर'आव एक्जेक्ट टार्मखौ बुंनो हायाब्लाबो जोङो मुलाम्फा होननानै बुंनो हागोन पाब्लिक इन्टारेस्ट माने रायजोफोरनि मानसिफोरनि मुलाम्फा आरो लिटिगेशन माने जाबाय आयेननि खामानि मावनाय लिटिगेट खालामनाय आयेननि खामानि जायखिजाया आयेननि खामानि अबा केस फाइल खालामनाय माने मबा आपिल खालामनाय कर्टआव जायखिजाया खामानिखौ लिटिगेशन होननानै बुङो केसजों रिलेटेड जायखिजाया खामानिखौ लिटिगेशन होमबा पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन रायजोफोरनि बा मानसिफोरनि सार्थनि माने लिगेल खामानि मावनाय खान्थिखौनो पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन होननानै बुङो सुंद'आव पिआइएल होननानै बुङो दाना जोंनि बर'नि गेजेराव मानो पिआइएल मारिलायदों सानैसो इन्टेलेक्चुएल बर'नि इन्टेलेक्चुएलफ्रा माखौ लानानै मानो पिआइएल हाइकर्टआव मारिदों पिआइएल होदों दाना पिआइएलआ जाबाय नैबायदि सिचुएशनाव होजाग्रा मोनसे जिनिस बे जाबाय मा जेब्ला माने सशियेलि इकनमिकली डिसएडभान्टेज्ड सेक्शन अफ पिपल समाजारि रांखान्थियारि लोरबां थाखोनि मानसिफ्रा जेब्ला बिसोरो नांगौ बायदि न्याय मोना सरखारनिफ्राय माने गादब जानानै दोनो सोरजोंबा मायबा मोनसे आयेन इम्पज खालामनाया बिथांमोनखौ बिराद खैफोदाव खोख्लैदों बेबायदि सिचुएशनाव मानसिफ्रा रायजोफ्रा बा मोनसे सुबुंनि हानजाया कर्टआव पिटिशन फाइल खालामनो हायो माने आर'जलाइ होनो हायो जे नैबे थाखोनि मानसिफ्रा माने बिराद अयनाय माने न्याय मोनाखै रांखान्थियारि भाबै गादब जानाय समाजारि भाबै गादब जानाय आयेननि बेलायाव माने आयेना मोनहासयै सेक्शन अफ पिपल आयेना मोना बैसोर सेक्शननि मानसि बेफोर सुबुंनि बैफोर हानजानि सुबुंसिम आयेननि खामानिफ्राय मोनहासवाखै बिदि कमप्लेन होनानै कर्टआव आर'ज होनायखौनो माने पिआइएल होननानै बुङो पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन माने सुबुंनि सार्थनि थाखाय आयेनिक भाबै कर्टआव आर'जलाइ होनाय बेखौ बुङो पिआइएल पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन दाना बे पिआइएलआ अरिजिनेट आरो डेभेलप जादोंमोन the concept of PIL was originated and developed in USA in 1960s माने 1960 फोरनि गेजेराव आरो 60 61 62 63 64 खेबसेयावनो जायाखै बियो अरिजिनेट जादोंमोन इउएसए आव आरो बेयावनो डेभेलप जादोंमोन आरो लासै लासै बियो मुलुगाव गोसारदोंमन आरो जोंनि भारतआवबो बियो दा एप्लिकेबल पिआइएलआ ओंखायनो पिआइएल मारि दाना जोंनि खानैसो इन्टेलेक्चुएल बर'नि इन्टेलेक्चुएल मानसिफ्रा माखौ लानानै पिआइएल मारिदों गुवाहाटी हाइकर्टआव बे जाबाय मा बर' मानसिफ्रा बर' हारिनि मानसिफ्रा दाबो न्याय मोनाखै बिसोरो सशियेलि माने डिप्राइभड एक्सप्लॉइटेड माने डिप्रेशन नाव दं सो बिसोरनो न्याय नांगौ होननानै माने कर्टआव आर'जलाइ होदों दानिया बेबायदि होनायाव रुलिं पार्टिया
अर्थात रुलिं पार्टिनि फेभाराव थानाय ग्रुप अफ पिपलफ्रा बेखौ दुखु फोरमायदों मानो माने रिसेन्टलि बिसोरनो बर' मानसिफोरनो बिटिआर एकर्ड खालामनानै होदों आरो बे बिटिआर एकर्डआ जाबाय बिसोरनो न्याय होनाय जाबाय बिसोरनो ससियेलि डेभेलपमेन्टनि माने प्रभिजन खालामनानै होनाय जाबाय इक'नमिकेलि डेभेलपमेन्ट खालामना लानायनि प्रभिजन होनाय जाबाय होननानै एकर्ड खालामनाय जादोंमोन दाना सानैसो मानसिफोर खानैसोआ मुं लाया आं मुं लानो लुगैदों सैथो बाथ्राखौ मुं लानायलाय माथो गिबि सारियाव दङ जेनेबा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो बेबायदि चन्दन ब्रह्म बेफोरबायदि सानैसो गिदिर गिदिर मानसिफ्रा आं नामफोरखौथ' बुंस'बो हालिया जायखौ नुबाय थायो ससियेल मिडियायाव जायनि नामा फैयो बेखौ बुंग्रोबाय आङो बिथांमोना पिआइएल होदों बिथांमोना पिआइएल होनाया जाबाय दाबो बर' मानसिफ्रा माने समाजारि भाबै गादब जानाय समाजारि भाबै लोरबां रांखान्थि भाबै माने लोरबां गादब जानाय होननानै हाइकर्ट होनायाव माने रुलिं पार्टिया बा रुलिं पार्टिनि फेभारनि मानसिफ्रा दुखु फोरमायदों मानोना जिहेतु बर' मानसिफोरनो न्याय होबाय होननानै बिटिआर खालामखानाय जाबाय बिसोरनो जौगानायनि थाखाय माने आलादा मोनसे बिटिआर रिजन होबाय नियम बायदियै माने कलम कागज पेपार मथे माने बर' मानसिफोरनो न्याय होनाय जाबाय खिन्थु दानिया बै मानसिफोरा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि चन्दन ब्रह्म बेबायदि मानसिफ्रा पिआइएल होनाया थारमाने मा होननाय जाखो थारमाने बिटिआर एकर्डजों जेबो न्यायनि खामानि मावनो हायाखै जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै बेजों बर'नि हप्स एन्ड एसपिरेशना जेबो फुलफिलमेन्ट जाया न्याय मोनस' हाया माने आइना बे बिटिआर एकर्डजों आइनखौ बर' मानसिफ्रा एन्जय खालामजोबनो हाया होननानै बुंनाय जादों बे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन पिआइएल फाइल खालामनायाव बेखौ फोरमायदों दा बेनिखायनो बिदि बुंनाय जादोंबा थ' बिराद गिदिर मोनसे बिसार जागोन दा आरो बिसारखौ माबायदि खालामो दा कर्टआसो मिथिसिगौ आरो दा बेनि थाखायनो पिआइएल होनाय जादों आरो बेबायदि सिचुएसनाव पिआइएल होनाय जादों आरो पिआइएलखौ गुबुन गुबुन ग्राउन्डसफ्रावबो होनाय जायो आं बेफोरनि सोमोन्दै डिटेल्स बुंनो थांलिया भिडिअ गोलाव जागोन आरो बोरिं जागोन दाना आङो नेक्स्ट बाथ्रा बुंनो नागिरदों दाना बे बिटिआरखौ गोजोननाय मोनै देखायफ्लानानै पिआइएल होनाया थार मारना नोंथांमोननि बायदिब्ला बे जे हाल्ला हुस्सा गाख्रबलायलायबाय थानाय बिटिआरआ मोजां नङा बिटिआरआ जायाखै बिटिआरखौ जोंनो नाङा होननानै गाख्रबलायनायफ्रा हसाके गोसो सिंनिफ्राय गनाय बाथ्रा मारना बेफोरो आंनि मथेबाथ' बेफोर नङा मानो साफ्रोमबो मानसिनाव गिदिरनिफ्राय बुंदों साफ्रोमबो मानसिनाव हारिनि सेन्टिमेन्ट थायो बे हाग्रामायानो जाथों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारानो जाथों प्रमद बर' सारानो जाथों आरो सोरबा गिदिर गोलाव चन्दन ब्रह्मआनो जाथों साफ्रोमबो बर' मानसिफोरनियाव बर' हारिखौ जौगाहोनायनि जे गासैबो बिथिङाव जौगाहोनायनि सेन्टिमेन्टआ साफ्रोमनिबो थायो बियो 100% सैथोखा रावबो बुंनो हाया जे प्रमद बर' सारनियाव हारिनि सेन्टिमेन्ट गैया रावबो बुंनो हाया जे हाग्रामा सारनियाव हारिखौ फोजाखांनायनि जौगाहोनायनि सेन्टिमेन्ट गैया रावबो बुंनो हाया सानसुमा बैसोमुथियारि बा चन्दन ब्रह्म मोनबायदिनि गोसोआव हारिखौ जौगाहोनायनि बा फोजौनायनि सेन्टिमेन्ट गैया होनना रावबो बुंनो हाया गासैनिबो दं थाथारखायो किन्तु जेब्ला नोंथाङा पलिटिक्सनि खामानि मावगोन जेब्ला नोंथाङा मन्त्रि एमएलए जानानै बे पार्सपेक्टिभनि नोजोरजों नायगोन फ्रम द पार्सपेक्टिभ अफ पलिटिकेल भिउ नोंथाङा जेब्ला मन्त्रि एमएलए जागोन जेब्ला नोंथाङा पावार मोनगोन रुलिं पावार मोननायनि उनाव समजों लोगोसे साफ्रोमबो मानसिया गावनि साननाय बायदि खामानि मावनो हाया बियो 100% सैथो मोनसे समाव नाय नोंथांमोना आं खोब माने बहल भिडिअ बाथ्राखौ बुंनो नागिरदों रावबो जाहाथे वान साइडेड टु साइडेड बाथ्रा बुङा आरो भिडिअखौ बुजि मोना लासिनो कमेन्ट होआ मोनसे समाव नाय हाग्रामाया बुंदोंमोन मा बड'लेण्ड जाया आं थासेयालागै बड'लेण्डखौ जानो होआ 110% बड'लेण्ड जाया बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड आन्दलन खालामना जेबो लाब गैया बायदि बायदि बाथ्रा बुङाखैमोन होनबा जेब्ला बियो रुलिंआव दङमोन मानो बिनि ओंथिया बे नङा जे हाग्रामायाव बड'लेण्ड लुगैया बेनि ओंथिया बे नङा जे हाग्रामाया बर' हारिखौ नायनो बायो बेनि ओंथिया बे नङा जे हाग्रामाया माने बर' हारिखौ माने नारसिननानै नादबनानै दोननो नागिरदों किन्तु बेनि ओंथिया नैबे
जे बियो पावाराव थाबाय थानो लुगैयो नोङो पावाराव थानाय लोगो लोगो नोङो मोनसे साइडनि बाथ्रा बुंनो हाया नोङो हारिनि थाखायल' बाथ्रा बुंबाय थायोब्ला नोङो मालाबा पावाराव फैफिननो हाया आरो नोङो पावारखौ मोननायनि सार्थआव नोङो कमन पिपलनि कुनु इरिसपेक्टिभ अफ कास्ट क्रिड एन्ड रिलिजन हारि धोरोम राव बासियालाबासिनो नोङो कमन बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जायो खिन्थु सिं सिं बेबो सैथो जे बियो हारिखौ माने फोथायनायखौ बियो लुगैया बेबो सैथो रुलिं पार्टियाव थानाय लोगो लोगो नोङो नोंनि साननाय बायदि मावनो हाया दा फैलायबाय नेक्स्टआव दाना प्रमद बर' सार बिथांनि बाथ्राखौ बुंलायनोसै बिथाङाबो हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिनि अयनाय माबा माबि अत्याचारखौ लानानै बिनि हेंथायै बाथ्रा बुंदोंमोन हारिखौ जौगाहोनो थाखाय बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनै मानसिफोरा बिनि आवाजखौ एसे लोरबां जानाय बायदि मोनदों रुलिंआव फैबाय नालाय रुलिंआव फैनायखाय दिनै हारिनि बाथ्रा बुङै बायदि मोननो लादों हारिखौ बियो फानजोब्बाय हारिखौ बुथारसिगोन हारिया सेस जालांसिगोन धंस जालांसिगोन मानोना प्रमद बर' सारा दिनै हारिनि बाथ्राखौ माने गाख्राव गोरमा सिंखावनानै बाथ्रा बुंलिया बेनि ओंथिया बेबो नङा जे आं दहाय हाग्रामाखौ बुंनाय बायदि बे हारिखौ फोथैनो नागिरदों प्रमद बर' सारा हारिखौ फोथैनो नागिरदों बा बियो जौगाहोनो लुगैयाखै बेनि ओंथिया बे नङा आं दहाय बुंनाय बायदि पावाराव फैयोब्ला बियो मोनसे हारिनि बाथ्रा बुंनो हाया बियो पावारा बिनो थाबाय थानाय नङा दा बिनिखायनो एक्चुअली दा बियो रुलिंआव फैलायबाय प्रमद सारा दाना हाग्रामा सारनि पार्टिया एनडि माबाया सरि बिपिएफआ बड'लेण्ड नांगौ जालायबाय मोनसे खोमा बुंलायबाय मा बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्डखौ मालाबाबो मोना आं थागौ मानि बड'लेण्डखौ जानो होआ बिदि बुंदोंमोन दिनै प्रमद बर' सारा रुलिंआव फैबाय आरो हाग्रामाया बुंलायबाय जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड मोनाबा जाखाथारा जौगाथारा बर' हारिया बड'लेण्डखौ जों नांगौखि नांगौ जों आन्दलन खालामफिननांगौ जोङो मा बुजि मोनो दानिया बाथ्राया क्लियार जाबाय थारमाने बे बाथ्राखौनो बुजि मोनो जोंनियाव गासैनियावबो हारिखौ फोजौनायनि सेन्टिमेन्ट दङ नाथाय नोङो मोनसे पजिशनाव थायोबा नोङो हारिया साननाय बायदि बै पजिशनाव थाग्रा मानसिया सानजोबनो हाया मानोना बिनो पावारखौ नांबाय थागौ जायो आरो पावारनि गेजेरजोंनो नोङो जि मोनसे मोननै हायो हारिखौ जौगाहोनो जुजिनायाबो बयनिबो थायो हाग्रामानियावबो दङमोन बियो आल्टिमेटलि प्रमद बर' सारनिबो थागोन बयनिबो थागोन बियो खिन्थु बियो रायजोफोरा लुबैनाय बायदि खामानि मावनो हाया बेनिखायनो आं बुंनो नागिरनाया मा बिटिसि मोनदों बिटिसि मोननाया जोंनि थाखाय बहुत लाब जादों जोंनि हारिनि थाखाय रावबो बेखौ डिनाय खालामनो हाया बिटिसिया बहुत हारिनि थाखाय डेभेलप खालामदों जोंनि ओनसोलनि थाखाय गोबां डेभेलपमेन्टेल वर्क्स मावनाय जादों आरो दिनै बिटिआर मोनदों बिटिआरखौबो हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावाखै होनना रावबो बुंनो हाया ओरैनो जोंनि रायजोफोरा सोरबा सासे लिडारा मोनसे जुक्ति होबानो नंगौलै नंगौ नाथाय खिन्थु बैफोर बाथ्राफोरा सब पलिटिक्सजों रिलेटेड थानाय नंखाय बाथ्राफोरखौ ओरैनो गाव पावार मोननो लुगैना बुंनाय बाथ्रा दिनै बिटिआर मोननाया जोंनि हारिनि थाखाय गोबां जौगानायनि खामानि मावनो हागोन मानोना बिटिआर बिटिसि जेबो खम नङा बिसोर बिटिआराबो खम नङा बहुत क्लसफोर दङ मावफुंनो हायोब्ला आरो गोबां लाब जागोन बिखौथ' साइन होनायनि उनाव धीरेन बर'आ बुंदोंमोन हाग्रामायाबो बुंदोंमोन चन्दन ब्रह्मआबो बुंदोंमोन बिटिआरआ बिराद मोजां बुस्थु डेफिनेटलि बियो मोजां जोङो खिन्थु बै दफाफोरखौ मावजोबनो हानांगोन दाना दफाखौ मानो मावाखै अब्ला आंखौ सोंलायगोन सोरबाया दफा मावफुंनाया बोसोरसे बोसोरनैनि खामानि नङा बियो सम लागोन बियो डेफिनेटलि बेनिखायनो नोङो जुदि 15 बोसोराव बिपिएफआ जिखिनि खामानिखौ मावदों बेखिनि खामानिखौ मावनो थाखाय बा बिनिख्रुइ बांसिन खामानिखौ मावनो थाखाय बिटिआरनोबो सम नांगोन बिटिआरआ मालाय बिटिसिआ 15 बोसोराव मावनाय खामानिखौ 16-17 बोसोराव मावनाय खामानिखौ बिटिसिआ 2-3 बोसोराव मावनो हानोसै मा डेफिनेटलि हाया जोङो चान्स होनांगोन थारमाने एटलिस्ट जोङो 10 इयार्स जों चान्स होनांगोन 5 इयार्सआव नों जेबो लं टार्म खामानि मावनो हाया जोबोद गिदिर प्रजेक्ट नों खामानि मावनो हाया इउनिभार्सिटिस गंसे लुफुंनायाव नोङो 3 बोसोराव लुफुंनो हाया इजि नङा गोरलै बुंनायाव खिन्थु मावनायाव गोरलै नङा मोनसे इउनिभार्सिटिस लुफुंनोबा मोनसे मेडिकेल कलेज लुफुंनोबा बियो 3 बोसोराव मालाबाबो पसिबल नङा दा बिनिखायनो बैफोर मानसिफोरखौसो बुंनो नागिरदों आङो जायफोरा दिनै माने पिआइएल होदों कर्टआव नोङो पिआइएल होनायफोरा बेफोर सब माने सोरखौबा माने गादबनानै गाव पावार फाइन लुगैनायसो बेफोरो 100% मानसिया खानै रोखोम थायो गोसो सिङाव सासे आरो सा खुगाजों बुंफ्लानाय माने सासे माने मानसिनि गोसोआ मोननै होनना बुंनो हायो गोसो गोरबो सिङाव मोनसे थायो आरो खुगाजों बुंफ्लानाय मोनसे थायो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि चन्दन ब्रह्म हाग्रामा आरो बिपिएफनि माखासे लिडारफोर आरो माखासे इन्टेलेक्चुवेल जायफोरा माने पिएल मारिदों दा बिथांमोननियावबो
सेन्टिमेन्टआ दङ नंगौ बियो नंखा हारिखौ माने थैजानो गिनाय बयहाबो दङ बिसोराबो दङ सेन्टिमेन्ट दं बिसोरनाव खिन्थु बिथांमोना पिएलएम एरनाया जुक्ति गोनां नङा बेयो आं बुंनो नागिरदों मानो बिटिआरनि खामानिखौ बिसोरो सेटिसफाइ नङा सेटिसफाइ नोङो मा रखम जानो 3 बोसोराव सेटिसफाइ खालामनो हानाय खामानि मावनो हाखाथारा बियो मानोना नोंनो गिदिर प्रजेक्ट मावनो थाखाय लं टार्म प्रजेक्ट मावनो थाखाय नोंनो एटलिस्ट नोंनो 10 बोसोर 20 15 बोसोर नांखागोन नाखा एटलिस्ट खमथारबाबो 10 बोसोरखौ नांगोन कारण नों 5 इयार्सआव नोङो गिदिर प्रजेक्ट नों खामानि मावनो हाया 3 बोसोराव नों गिदिर प्रजेक्ट खामानि मावनो हाया बेनिखायनो नोङो 10 इयार्स चान्स होनानै नाय बा जों बयबो होनांगोन क्ल'जफोरखौ मावफुंनो हाया ना हाया जों नायनांगोन बयबो नायनांगोन जोङो बे बिटिआर जे लाना फैबाय माखासे क्ल'जफोर लिरना लाना फैबाय बे क्ल'जफोरखौ 5 इयार्स 10 इयार्सआव मावजोबनो हागोन ना हाया 5 इयार्सनि जोबथारनायाव बेसेबां क्ल'जफोरखौ फुलफिल खालामनो हागोन बै बुस्थुखौ जों नायनांगोन आरो जोङो चान्स होनांगोन थारमाने हाग्रामाखौथ' चान्स होबाय 15-16 बोसोर चान्स होबाय बिटिआरखौबो बिटिसिखौ चान्स होबाय आरो बिटिआरखौबो नोङो 10 इयार्स 15 इयार्स नों चान्स होथारना नायनांगोन नोङो मावनो हागोन ना हाया बियो आरो हायाबा डेफिनेटलि जों बयबो खामानि मावनांगोन बिनि एगेन्स्टआव बिटिआर गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बिटिआर सुक्तिनि एगेन्स्टआव जों बयबो खामानि मावनांगोन येस बिटिआरआ जेबो खामानि मावनो हामाराखै 10 इयार्सआव 5 इयार्सआव जेबो खामानि मावनो हामाराखै बिटिआर होननाय बुस्थुखौ जोंनो नाङा जों आन्दलनाव ओंखारफिननांगोन नाथाय 3 बोसोर 2 बोसोरनि उनावनो बिटिआरआ जेबो नङा जेबो मावनो हायाखै जेबो मावनो हाथाराखै होननानै नोङो जुदि आन्दलन ओंखारोबा पिएल मारिबा बियो जुक्ति गैया एकदम जुक्ति गैया सोरबा सासे मानसिया बुंबानो जोंनि रायजोफोरा बिदि सौ खारजोबनानै बिखौनो हय हुजुर होनबाथाय बियो हारियाव दाङाबाजि लाबोनायनि बादै जेबो जाया हारियाव दाङाबाजि खैदां खैफोद बुदलाय बुसि लाबोनायनि बादै जेबो जाया मानसिफ्रा माबायदि आन्दलन खालामदों माने बुलायगोन बायदिसो दावहा न'खर दावहा होनना बुङो बेखौ न'खर दावहा जागोन बायदिसो जेरैबायदि गेंग्राय मोसा बायदि गेंग्रायना बाथ्रा बुङो जेरैबायदि माबा माबि आन्दलन दाखालि बय नुबाय जिबायदि माने धरना होनाय पेपार पिटिशन पेपार खावनाय बिसिंबो खावदों बिथिंबो खावदों बिसोरबो खावदों माने हाल्ला दा बे हाल्लानि बादै जेबो जाया ओंखायनो बुंदों आङो बे गिदिर गोलाव जायफोरा पिएल मारिदों जायफोरा हारियाव अरायबो अर सुबाय थाना होनो नागिरो रायजोफोरनाव बिदि नंद्राया नंजोबा बिसोरनियाबो बिसोरबो पावारखौ मोननो लुगैनानैसो इलेक्सन सफैदों नालाय एकदम 100% नंखाथारगौ पावारखौ मोननो लुगैनायानोखा बियो कारण नोङो बिटिसिआबो बिटिसिखौबो बिटिसि नायगिराखै बड'लेण्ड नायगिरनानैसो बिटिसिखौ मोनदों आरो बिटिआरखौबो बड'लेण्ड नायगिर थांनानै बिटिआरखौबो मोनदों आरो सानसे समाव बेबायदिनो बड'लेण्डखौबो मोनहैगोन जोङो बे डेफिनेटलि रावबो हमथानो हाया बर' हारिखौ मानो होनबा बड'लेण्ड होनना बुङोबा बर' हारिनि नै गोरबो बिखायाव थै रोदा रोदा हाबजोबनानै दङ बेयो रावबो गेजेन नङा बिटिआरनि हेंथायै बिटिआर मोननांगौनि सार्थआव खामानि मावनांगौआव रावबो गेजेन नङा मावथारगोनानो बियो बेनिखायनो मानसिफ्रा सोरबा सासे मानसिया बुंबानो सोरबा सानै साथाम मानसिया बुंबानो बिनियानो नंखाजोबगौ मालाबाबो फोथायजोबनानै सौ खारफानाङा आरो एगेन्स्टआव खोब माने जानला मानला सोदोब बाहायना रावजोंबो नांलायनाङा रायज्लायनाङा कमेन्ट होलायनाङा माबा मोनसे क्रिटिसाइज खालामनांगौ कनस्ट्राक्टिभलि खालामनांगोन फ्रम द पार्सपेक्टिभ अफ माने लिगेल पइन्टनि माने सायाव सोनारनानै बाथ्राफोरखौ खालामनांगोन बुंनांगोन डिबेट खालामनांगोन अब्लासो माने गनायजाथाव खोनासंथाव जागोन अके